Hello guys, welcome to Bisti Vlog YouTube channel. नोंथांमोनखौ बे आंनि बिस्टि ब्लग YouTube चेनेलाव खेबसे बयखौबो बराय हरग्रोनाय थाग्रोबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद गोजोनथाव भिडिअ लाना फैदों गाइस। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' बिदिब्ला आं नोंथांनि सिगाङाव खोन्थानो सानदों लोगोफोर आंना नोंथांमोननि अननायाव एबा सापर्ट होनायावनो आं YouTube चेनेला मनिटाइज जाबाय लोगोफोर। आरो दायो डलारनि आर्निंआव जालांगासिनो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामबाय था लोगोफोर। नोंथांमोननो आङो मोनसे पार्टि होगोन जाहैदों आरो जास्ट फिसानो एसेबां गिदिरबो नङा फार्स्ट टाइमावथ' एसेबां हाया नालायथो फार्स्टआव बेसेबां आर्निं जायो बे आर्निंखौहाय पार्टि होगोन आरो गाइस। स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट्स खालामबाय था लोगोफोर। आरो बेबायदिनो जाहाथे नोंसिनि अननायाव जाहाथे आंनि चेनेला मोजाङै दावगालांनो हायो एबा नोंथांनि अननायावहाय आं मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो आरो लोगोफोर। स' लोगोफोर बेनोसैमोन आरोना आंनि खोन्थानो गोनाङा। स' लोगोफोर नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आंनि चेनेलाव जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला लाइक खालामदो लोगोफोर। एसेनोसै, बाय बाय, टेक केयार।